हेलौ लोगोफोर, वेलकाम बेक टू माय यूट्यूब चैनल आर्मी लाभार्स बड' यूट्यूब चैनलाव नोंथांमोन बयखौबो फिन खनसे बरायहरनाय जाबाय। दिनैनि प्रेक्टिसआनो जादों जोंना फोथारखौ 55 सेकेन्डनिफ्राय 1 मिनिट 5 सेकेन्डजों खनसे गिदिंनाय, रिकभार टाइमा 40 सेकेन्डनिफ्राय 50 सेकेन्डसिम दे लोगोफोर। नोंथांमोनहा नायलांदो भिडिअखौ जोबजासिम आरो नोंथाङा चेनेलाव गोदानबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो लाइक खालाम, शेयार खालाम, कमेन्ट खालाम लोगोफोर। नोंथांमोननि थाखायनो आं खारनायनि बेबायदिनो गोदान गोदान भिडिअ लाबोबाय थागोन दे लोगोफोर। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलां नोंथांमोनहा आरो गुबुननोबो शेयार खालामनानै हो। जय बर' हारिनि जय हिन्द। अके लोगोफोर, बिदिबा दिनैनि प्रेक्टिसखौ स्टार्ट खालामनोसै दे लोगोफोर। नैबे फार्स्ट राउन्ड जोबखांनानै रिकभार टाइम एबा रेस्ट टाइमखौ भिडिअआव लानाय जायाखिसै दे लोगोफोर। सप्तायाव खनसे बेबादिनो स्पिड खारनांगौ दे लोगोफोर। 80% इनार्जिखौ बाहायनांगौ दे लोगोफोर, होमबासो नोंथांमोनहा एक्सेलेन्ट खारनो हागोन। लोगोफोर नै आंना खनसे राउन्डखौ 55-56 सेकेन्डजोंनो हादों दे लोगोफोर। बै फंबायमोनना 1 मिनिट 6 सेकेन्ड लादों। बेनि उनाव जोङो 45 सेकेन्ड रेस्ट लानानै खारफिननोसैलाय लोगोफोर। सेकेन्ड राउन्डखौबो 55 सेकेन्डजोंनो हादों लोगोफोर। नैबे फंबायमोनना 1 मिनिट 2 सेकेन्ड। दानिया नोंथांमोनहा रिकभारि टाइम एबा रेस्ट टाइमखौ नुनो मोनसिगोन। बेनि उनाव जोङो खारफिनसिगोनलाय। ओमफ्राय लोगोफोर, बेबायदि रेस्ट टाइमाव ओरैनो थानो नाङा दे, एसे थाबायग्लांबाय थानांगौ लोगोफोर। आरो दै गांदोंबा दैखौ एसे गारामा रानखाङैनिल' लोंनांगौ दे लोगोफोर। नायलांदो नोंथांमोनहा जोबजासिम।